दिनै 5 जुन मुलुग आबहावा सान। बुहुमनां आबहावा साना गोनांथार मानोना बियो आबहावा सोलायनाय, आबहावायारि आंखालफोरखौ सुस्रांनो थाखाय मुलुगनाङैनो लाख लाख सुबुंफोरखौ ज' खालामो। बेबायदियैनो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे एबा मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै सोमखोर सिनियर सिटिजेन हाब्रुबारि आरो नेरसोन NGO क'क्राझारनि बानजायनायाव हाब्रुबिल, गेन्द्राबिल लामायाव बिफां फुलि गायदों। बे हाबाफारिखौ स्पन्सर खालामदों क'क्राझार ब्रान्च IDBI बेंक लिमिटेडनि ब्रान्च मेनेजार सानसुमा ब्रह्मआ। आबहावा सांग्रांथि लाखिनाया गोनांथार मानोना आबहावा गुबुंले जानायनिफ्राय सुबुं माहारिनि इयुना खैफोदाव। बेनिखायनो बिफां-लाइफां गायनानै मिथिंगाखौ थाजिम लाखिनाया सुबुं माहारिनिनो हाबा। बेनिखायनो 2026 मायथाइनि आबहावा सान फालिथाय फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों। दिनै मुलुगनां आबहावा सान दिनै बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सिनियर सिटिजेन हाब्रुबारि आरो जों माखासे साख्रिआवला बाव बिफां गायफुंफिननाय जाबावदों। थांनाय बोसोराव जेरैबायदि फालिदोंमोन जोङो बार्थडे, एबारबो जों बोसोरनै जानायखाय बोसोरनैनि बार्थडे खुंनाय जादों। खालि मानसियाल' देलायनानै जाया, ओंखायनो जों बिफां लाइफांखौ देलायहोदों। खारन जोङो बिफां लाइफांनि सायावनो निर्भर खालामनानै थायो। ओंखायनो बिफांखौबो जोङो मान सनमान होनो रोंनाया जोंनि मानसिनि मोनसे आखुआ मोजां जानांगौ। बिफांनि सायावबो जों बिफांखौ बिफां बायदि बाहायबाय थाबाल' जाया। गथिखे दानि जुगाव दानि बेलायाव बिफांखौ जोङो खुब जोथोन लानायनि गेजेरजों, बिलो होनायनि गेजेरजों मान सनमान होनानै बेबायदि जुदि आदर खालामोबा जोङो बिफांनि जेसेबांखिनि जोंनो अक्सिजेन नांगौ बिनि जों अभाब जानाय नङा। खारन जोंनो अक्सिजेन नांगौ, अक्सिजेनखौ जों बबेनिफ्राय मोनो? जों बिफां लाइफांनिफ्राय मोनो। गथिखे जों बिफां लाइफांखौ जेसेबांखिनि जोथोन लागोन, बबावबा बागान बबावबा हाग्रानिखौ खोथाखौ आं बुङा, खिन्थु लामा समाव गायोबा आदरखौ खालामनांगौ जायो। बे आदर खालामनायनि बेलायाव जों एखमबा खुब संघर्षबो खालामनांगौ जायो, रागा जोंजानायबो जायो। सोरबा मोसौ खानो मोनैनि दुखु मोनो, सोरबा गन बारि बुखुनानै बबावबा फासिल जायो। जाहाथे बेनिफ्राय बासायबोबाय, बिफाङा देरबाय, मोनसे खामानि जाफुंनांगौबा साक्सेस खालामनांगौबा एसे धर्जबो थानांगौ जायो। गथिखे खुब गोसोखौ जों मोजां मोनदों। जोंनि सिनियर सिटिजेनफोर खुब गोसो गुदुं जानानै बेखिनि मावफुंजोबनायाव खुब गोजोनथाव खामानि बेखौ जादों होननानै आं सानो। मोनसे ग्रेट साक्सेस होननानै आं बेखौ बुंनो लुबैयो आरो। मा रोखोमनि बिफां गायखो? बाव जोङो गायदों आवजार, कृष्णसुरा, राधासुरा, सनालु। देग्लाय जोङो माबा गोदान बिफां, गोदानथ' नङा, हाग्रायाव बे फुराना, खिन्थु लामानि बेलायाव बेयो गोदान। बे जाहैबाय भावरा बिफांखौ आजिखालि नुनो थांला। खिन्थु दानि मानसिफ्रा बिनि नामखौबो मिथिया। गथिखे सोङोबा बियो नामखौ मिथिना लानो हायो। बेनि थाखायनो बे बिफांखौ गायफुंफिननाय जादों आरो। जाहाथे बोसोरफ्राम दिनै देग्लायजों बोसोरनै जाबाय। नेक्स्ट इयाराव दोरखार गैयाबो जानो हासिगौ। थेवबाबो जोङो नायै दोरखार जेरावनाखि गायथावनांगौ बाव जों गायफुंफिनगोन। खिन्थु जोङो सेलेब्रेसनखौ नेक्स्ट इयारसिम जोङो बार्थडेखौ खुंगोन बोसोरथाम, अब्ला जों केक खानाय जागोन। खिन्थु थांनाय बोसोर नोंथांमोना बिफांखौ फुलिखौ गायदोंमोन। दा बे बिफां फुलिया दंना गैला? दंजोबो। जे जों बेखौनो जोङो बोसोरनैनि बार्थडे खालामदों, बिलुन खादों। नोंथांमोना दा रायजो राजाना देखायलांदो। रायजो राजाफ्रा मा बुङो, मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो फैनानै नायफैनो हागोन। गेन्द्राबिलि हाब्रुबारि लामा बियो। बाव खुब बेरायनो बेलासियाव गोजोन मोजां, फुङावबो मोजां। बाव गारि मथर खम खारो। फेमिलि लानानै फै, बयखौबो आङो रिकुवेस्ट खालामहरबाय। नायफैनाय आरो जों बिफां गायनाया थांदोंना थाङाखै। मानसिफ्रा साननो हागौ मा बोसोरफ्रामबो बिसोर निउस ओंखारबाय थायो बिफां फांसे फांनै गायनाया, बिदि साननो हागौ। खिन्थु नायफैनाय, नायनानै नोंसोरबो सोलों। आरो जुदि फसन्थ' गावनि बिफां गायनो लुगैदोंबा गायफै, जोथोन लाफै, बाव जेबो आपत्ति गैया। बिफांखौ बयनोबो नांगौ। बिफाङा रावहाबो बिगोमा थाया, बियो बयनि थाखाय गोनां। जों बिनि थाखाय आदर खालामनांगौ। जों बिनिफ्रायनो जों बिबार मोनो। देग्लाय बिबार बारबाय बोसोरनैयावनो खुब गोसोखौ बिराद मोजां मोनो। गायनानै बिबार बारबाय, बिबार बारजाबाय।
दा बे बिबारखौबो खेबस'ग्रा मानसिफोर थायो बेफोरखौ मा बुंबावनो मानसिनि आखल आखु जाहैबाय बेखौ गावखौ सामलायना लानाया मोजां जाहाथे बिबारा गावनि थाखायल' नङा बयनि थाखायबो जाहाथे बयबो नायनानै गोजोनो मानसिनो गोजोननाय नांगौ खालि जों जानाय गाननाय ड्रेस गाननानैल' गोजोना नायनानैबो गोजोननाय बिबारफ्रा फुलफ्रा जोंखौ आकर्षण खालामनो हायो ओंखायनो जों खोब आदर खालामनांगौ नस्थ' खालामनाङा खहा खालामनाङा आरो बेनो बाख्नायथाव बा बाख्नायनांगोन जों दिनै जोंनि क'क्राझारनि नेरसोन एनजिअ'आ बाव नुजाथिफैनानै जोंनो रिफ्रेशमेन्ट होफैदों आरो बाहागो लाफैनायनि थाखाय बिथांमोननिसिम जों खौथि साबायखर जाहाथे फैगौ बोसोराव जों बार्थडे बोसोरथामनि बार्थडे खालामोबा जाहाथे बिथांमोनखौ जोङो लिंहरबावगोन जाहाथे नुजाफैबावो आरो बे फंबायाबो जाहाथे खेबसे स्पन्सर खालामबावो बेनि थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरो गोजोन्थों खुब बाख्नायथाव देग्लाय जोङो बेनारबो बानायदों बेखौ जोंनि गोदानै बेंक बाव फसंथान खालामफैदों बेनो जाहैबाय इन्डास्ट्रियेल बेंक अफ इन्डिया क'क्राझार ब्रान्च बेखौ जोंनि बे माबाखौ स्पन्सर खालामनानै जानानै नैबे फंबाय सानसुमा ब्रह्म बिथाङा IDBIनि ब्रान्स मेनेजार सोरबाबा जुदि बेंकनि एसे खामानिफोर गोदान खामानिफोर लानोबा बे फंबायनावबो खबर बा नुजाथिफैनानै लनफोर बा माबाफोर गोनां जायोबा फैनानै जगाजग लाफै